बुब्लि सालायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोबाय आरो नायग्रा मिडियाफोरनिसिम आंनि गोरबो सिंनिफ्राय गोदान बोसोरनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दा बाहाय मेलाखौ जोङो 11 दिनिया मोनसे उदजापन खालामनो नागिरदों 6 बैसागनिफ्राय 16 बैसागसिम ओमफ्राय इंराजिनि 20 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम। दा बे 11 दिनिया फोरबोआव जोङो बेखौनो खावलायनो सानदों जोंनि बे पर्बतजरा हालामाव गोदोनिफ्रायनो बे बिमा महामायाखौ गोथौ फोथायबोनाय दङ आरो बिमा महामायानि अननायजोंनो जोंनि बे पर्बतजरा हालामाव दिनैसिमबो मोनसेबो गाज्रि जाब्रबथाय बा आफोद जाफेराखै आं बेखौ फोथायनाय दङ। दा नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं बेखौनो खावलायनो सानदों जे गुबुन गुबुन बोसोराव जेरोखोम फालिबोनाय बादि देग्लायबो जे जोङो गोबांथार मेला बारियाव आइटेम खालामदों नागरदला फैगोन सार्कास मिउजिक आरो बाहाय जोङो बिटिसिनि चिफ सार प्रमदखौबो गाबोननि दिनाव मेलाबारिखौ ओपनिं खालामनायनि मोनसे जरजा खालामदों। दा बेनिखायनो आङो बुंनो सानदों जे जोंनि बे खाथि खालानि जे पर्बतजरा हालामाव थानाय गामिनि रायजो राजा बिथांमोना जाहाथे गाबोन बे मेला फोथारखौ जे अपेनिं खालामनायाव जाहाथे बयबो लोगो लोगो फैनानै मदद होयो आं बेखौनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै खावलायनाय थाबाय आरो। दाब दाब जायगानि सुबुंफोरा बेहाय फैनो लामानि लकेसनखौ नोंथाङा माबायदि फोरमायनो सानो? फैनायनि हान्था मेलानि माबाया जाहैबाय ओजोंहाय नेसनेल हाइवे 31 नं राजा लामा महामाया मोनसे गेट दं बगरिबारियाव बेनिफ्राय सिद्दायै साहा होनानै बिदिनो 2 किल'मिटारसो 2 किल'मिटार जाफ्रामगोन आरो ओरै फारसे गसाइगावनिफ्राय फैनानै थिपकाय बेजों फैनो हागोन आरो मोनसे लामाया जाहैबाय बे 31 नं राजा लामानिफ्रायनो सुपारिघाट ओमफ्राय काजिगाव थिपकाय बेजोंबो फैनो हायो आरो फैनाय लामाया गोबांथार सुबिदा दं। मा फुजा आरो धोरोमनि फुजा होनायनि बेबस्था दं बे महामाया मन्दिराव? बाहाय धरक बिमानि मोनसे थानसालि दङ ओमफ्राय शिब बाबानि मोनसे थानसालि दङ ओमफ्राय जयगनिबो मोनसे थानसालि दङ बेवहाय मनसा देबीनिबो मोनसे थानसालि दङ। बाहाय गोबांथार धर्मावलम्बी हिन्दु मानसिफ्रा फैनानै फुजा होफैयो आरो हयथ' माबा मोनसे खर आफदनिफ्राय रैखा मोनो जार फले फैयो। जों मिथिस' हायै बे 400 बोसोरनि सिगांनो बे मेलाखौ जों खुंबोदों होननानै मिथिगौ आरोखि। फुजा होनो फैनाय समाव जायनाखि फुजा होग्रा मानसि सुबुंफोर बिसोरो बाहाय माबा मोनसे मुवाखौ बायनानै फुजा होनायनि बेबस्था दं नामा ना गाव गाव लाबोनानै फुजा होफैनांगोन? बाहाय जों मन्दिरनि तरफनिफ्राय बेबायदि मोनसे माबा होआ गाहायाव दखानफोर दङ दखानफोरावहाय नोङो मोनगोन थालिर गोमोन प्रसाद आपेल आंगुर आरो गावनि गोसोबादि नों न'निफ्रायबो लाबोनानै फुजा होनो हायो आरो ओमफ्राय फुजा होनो फैनायाव नोङो बिमानि नामै भग होनो हागोन भगखौ कमिटिनि मानसिजों जगाजग खालामनानै भग होनो हायो आरो।